ओइ नानि जों माबे जायगायाव फैदो बिबारा नाय वाव मैन बरिया नायनाय वाव खाथियाव फैना लांबाय Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ बरायनायाव बरायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ दिनैहाय महा शिवरात्रि स' बयनिसिमबो हेपि शिवरात्रि ओमफ्राय दायो जोङो मोनसे मन्दिराव फुजा होनो थांगोन बेनि थाखायनो जगार पाति खालामना लाजोब्बाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो होमबा दाथ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो आधा घन्टा होमबालाय आं मोनहैग्रोगोन नों थांग्रोगोन ना नों थागोन सोरनि मबाइल लाना फैयो मा बेयाव मोनहैग्रोगोन नों गुवाहाटियाव नङा बेयाव थानो जिगाथ' आं हारसिं बिराद खस्थ' मोनो मामा जोंहा न'आनो ओंखारला दाबो नै प्रसाद लाबाय धुप गाइखेर नालेंखर गय फाथै साखि लाजोबखाबाय नानियाबो ओंखारबाय नै मालाय आंखौबो देखायना होनो मालाय हावाइ सेन्देल गानदों नै दिनै आयौ जि गाहाय नुदों केहेदो Happy Shivratri. बयनिसिमबो आंनि गाहाम हामलायनाय बावहरबाय आयौ इमान गोलो सलाय लाखाबाय ओमफ्राय गाबलाय नै दायो जोङो मोनसिगोन बै लाइट जोंबाय थानायानो आरो ओइ लाइट जोंनाया बेनो दैमा ओइ खनसे सिगाङाव फैदोंमोन जों मामोन दायो टाइमाव शिवरात्रि नङामोन मामोन हा ओरैनो फैदोंमोन ना Bombole. Bolbomau. Bolbom. Bolbom naman. Shivratri ini ulang terteng berbicara. Ayo, dede zagan. Thalir gaide, दिनै जोंहा शिवरात्रि खाय ओमफ्राय आरो नै मानसिफोर दंसै माथो गैया होननासो हावाइ सेन्देल गानना फैदोंमोन आङो लावदु माने पुरा दैखराव दै खावबाय आरो आथिं सुनो थाखाय जों ज'नो आथिं सुनोसै न'आवथ' दुगैखाबोदो आथिं सुखाबोदो होमबाबो जेनेबा बेयावहा फैनायाव सेन्देल गानबोबाय नालाय नै ओमफ्राय मन्दिरा सिगाङावहाय आं बे मन्दिराव फैखांखाबाय नोंथांमोनाबो नुखांबाय ओइ माबायाव बलबमावहाय आं बेयाव फैदोंमोन नालाय दै खाथिनि मन्दिरा बेयावहाय धोनस्रि घाट ब्रिजनि बे खाथियावनो ओमफ्राय जों आथिंखौ दायो सुना लाग्रोनोसै ओमफ्राय मन्दिराव हाबनोसै दे
ओमफ्राय नै जोङो साखि जलायबाय आरो बे सिङावहाय हाबनानै मन्दिरनि ओमफ्राय नोंथांमोनखौबो आं खावलायो जे नोंथांमोना जेखियानो धोरोम फुजिया मानो जोंनि बर'आवथ' खृष्टान दं हिन्दु दं ब्रह्म दं बाथौ दं सोरबा जयगुरु सोरबा कृष्ण गुरु नङा होमबा जिखुनु धोरोमानो फुजिया मानो गाव गावनि गोसो सिङाव जायखौ फुजिबाय था नङा होमबा ओमफ्राय इसोरखौ जेब्लाबो गावनि गोसोनिफ्राय गोजान जानो होनाङा आरो मानो होनना बुंबा जोंनि मेन बुस्थु जिथु जोंनि जिउआव बेनो जाहैबाय इसोरानो भगबानानो बेखायनो भगबानखौ जेब्लाबो फुजिनो बावगारनाङा नोंथांमोनाबो आंबो टाइम मोनबानो आंबो मन्दिराव थाङो आरो गोसो सिङावथ' सानफ्रोमबो आं इसोरनि नामखौ लाबाय थाखायो थिग बेबायदिनो नोंथांमोनाबो बेबायदि सर'खौ खालामना लाबानो जाबाय उन्दैनिफ्रायनो आरो जेब्लासिम नोंथांमोना इसोरनि खाथियाव थागोन अब्लासिम नोंथांमोना जाखिनि लुगैनाय हास्थायनाय जेखौ मोननो हानाय गोहो दङ हार्डवर्क खालामो बेखिनिखौ मोननो हाखागोन आरो आं एकदम 110% बुङो बेखायनो भगबानखौ जेब्लाबो गोसो सिङाव आरो फुजिनायखौ नागारनाङा होननानै आं खावलायो आरो नोंथांमोनखौ ओमफ्राय जोंबो नै दायो सिबलिङावहाय माबा गाइखेर लुनानै होबाय Đây जोङो फुजा खांबाय जय भोले बाबानि Happy Shivratri to all धोनि मोदायखौ फुजिले आं नोंसोर फुजिया नोंसोर फैबावफैयो आं बैरि मोननो थाइसे जागा आरामनो मा जादों मिथिबायना फार्स्टआव धुप जलायनायावबो माबा धुपनो साखि जलायनायावबो बिग्रायनिया सलायानो जोगा इयावनो मिनिनाव ओंखारखाबाय आं ओमफ्राय आरो खेबसे मा जादों ओइ फुलखौ माने गारहरनांगौ आरो भले बाबानि जिथु सिबलिं बिदि थायो बेयावहा गारहरबाय उनथिंथ' फट'फोर दङ फट'आनो गांलाब गोलैबायब्रा Boleh ba maya oरैबायदि रागा जोंगासिनो आंखौ न'खौनो गासिनो खोमा बारलांलायबायलै जोंहानि न'खौनो प्रसाद जानोसै गारि दं जोंहानि न'आवहा लावदुमा मास्टार सेफ जादों फै मा संदों नायनो नो प्रसादा गैला मायाव संदों मा जोंहा ओंखाम संग्रायानो गैया जादों बाहेरायावसो संनांगोन नुदोंना माने अदाबनिखौ बाहेरायाव संदों आरो ओमफ्राय गेसखौ न' सिङाव
ओमफ्राय अरदाबाव संनाया सबसे गोथाव जायोना बाहेराव अरदाबाव संबा बांसिन गोथाव जायो गासिबो सेफायजोबदोंना न'आ बेखायनो हलाय आंखौ मोनसे जानो नों संदों मा संदों हा आं सङाबो मानसियानो गैला सोर देयो सिंगारा कल्पना पाटवारी बहुत बढ़िया खनो सना सना मा जाबाबा सना लिंता सना आंनि मोखां सुनाय ओरैनोबालाय बिराद मोजां ओरैबायदि दुस्थु नै प्रसाद होनो नागिरदों आङो इधर आ जाओ ये लो ayo mau मोनसे खनना गासिनो खुसेरखौलाय बहा मोनैगो खुसेरा मालायनिसो जों खुसेर लांफायाखैमोन हेपि शिवरात्रि होनना बुंहरदो बाबा हेपि शिवरात्रि मोजां बुंहरब्रा मोजां बुंबाय शिवरात्रि हेपि शिवरात्रि शिवरात्रि दिनै जोङो ओंखाम जायाखैमोन जों ओंखाम जायाखैमोन फल मुलल' जानो थांदोंमोन ओमफ्राय दा जानोसै हा बुंफिन जाखो भगबाना हरनांगोन नङा होमबा जाबाय गैला आयौ खामानि मावनांगौ जों माने जों गुवाहाटियाव थांफिनगोन नालाय बेखायनो मामिया ओंखाम संगासिनो दा थांगोन फिसाजोआथ' बादुलिखा नालाय नोंनो उन्दैनिफ्राय मावनो फोरोङासै बेखायनो दा जेबो रोंला गोदो माया बुंबाय थायोमोन आरो ओंखाम संफाय मायना बिदि होननानै नाङा दे होननानै बुङोमोन बाबाया इनिफ्रायनो रोङि जालांबाय दा नोंनि थाखायनो जालांबाय बेफोरबायदि बुस्थुआ बादुलिया नंगौना दा सोलोंदों लासै लासै नोंसोर बुजिबायना बुजियाखै लासै लासै सोलोंबाय लाबायना मोननै मोननै जोंहा आमाय आलासि फैदो सापुरियाव सिमेन्ट सापुरि माजरबारिनिफ्राय माने जोंहा मामानि काजिन फंबाय बिराद मावथि जोंहा आमाया आलु लेमना होगासिनो जोंनो नै आयो थेंक इउ आमाय बै आदानि फिफा रतन फिफा बिमायसो माहा थांनो नोंलाय माहा थांनो लंपेन्टआबो माबायानो गैया दा गोदान गाननो नागिरदोंलै माने बिदि फिसा खामसना फिसाद्राय मोजांसो हाबाखैलै आयौ नांसोनो हायाखै सादों नांसोनो नानिया सोनांसिगोन नै हाबाय आलाय बाजैया नै फुजाहैनो थांनो नागिरदों शिवरात्रिनि फुजाहैनो थांनो नागिरदों नै दिनै पिकनिक जोंहा बाहेरायाव संजादों नै पिकनिक दिनै फुजा होनायखाय मिरामिस